No, जों ताकलाय बुट मारिनाय ओइ ग पद्द फुल दङ र अरनो ताकलाय चिनि आन्द्र सम मारि मारा करे जों ताकलाय थामसा दङ आल पद्द फुबु बारनो जों ताकलाय बुट दिना नांनाय Mamaya. Thầy hay có bịp lực nó dùng vụt nào tăng người thầy mang Podomar Podomar khai có Amoni bor budina sema ayang khana pede mai taklay hingai sung diplog dem no budinai o podo pulo hingai no ko saimian bagai no sung tesa katal babe dur ko dur khajayo aban bagai hingai taklay to sung joto no saimangka o podo sino bud mari lai Di pramotha miliwi taklay जों पद्द फुलो बुट मारिनाय ताङै साइमाका जों तीनटा तीनटा जों मिलिसिका तीनटा मिलिवै जों ताकलाय अ पद्द फुलो न जों ताकलाय बुट मारिनाय मकल काहाम काय गय नु गेलाव काय सादि इक बुबारो इते आनि न वै जों आरा सिनटा न बिप्लग देब न जों ताकलाय जय खायै जों बुट दिलायनाय नाय बायसा ताकलाय दारा जों का तिप्रामथा बिजेपि आइटिएफ ति जुट सरकार जों ताकलाय चिनि बिप्लग देब न जों जय खायै चिनि अं पव जों पद्द चिनो जों बुट दिवै कप्लाय खायनानै बागै जों दुर खालि माने बे कामखौ गाना जों गोथा रानानै मुथानाय ओइ थाइजा थाइनै सारिता बिजेपि आइटिएफ ति जुट सरकार जों ताकलाय बुदिनो जों ते बिप्लग देब न कप्लाय खायनाय बागै जों पद्द चिनो जों ताकलाय बुट मारि लायनाय